खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाबफोरखौ फरायनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आङो नुजाफैदों। गिबियावनो लानोसै सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ जे देग्लायनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादनि नम्बरा आसाम सोरखारनि जायखिजाया साख्रियाव गोहोम गोग्लैया। ताने पास जाबाय मेट्रिकखौ हायर सेकेन्डारिखौ, नाथाय बै मार्कशीटजों पास जानाय मार्कशीटजों साख्रिखौ मोननाय नङा। बे फरायसाफोरनो मेट्रिकआव होगोन 40:40:20 खान्थिजों नम्बर होनाय जागोन बे मेट्रिकनि। बयबो फरायसा हान्जाफोरा बेखौ नाजावनो हायाखै। आसु एबसु आमसु बयबो हायाखै। साहित्य एकाडेमिनि बानजायनायाव दुलाराय बर' आइजो लिरगिरि गौथुमनि वेबलाइन जथुमा खुंदों। बेनिफ्राय जाबाय देग्लायनि मेट्रिक एचएस आनजादनि नम्बरखौ लाना गोजौनि फरायसाफोरा आनजाद लिरफिननो हागोन। बे देग्लायनि मेट्रिक एचएस आनजादनि नम्बरखौ लाना गोजौनि फरायसाफोरा आनजाद लिरफिननो हागोन। बेनिफ्राय जाबाय बिश्वजित दैमारिनि बिबोनाङा गोमाना दं। जोङो लांखारनाय होननानैनो मिथिदों। सोरबा थिउरियाफोरा एबा थाखा सेख'नानै जाग्राफोरा बेखौ लांखारनो हागौ। कर'ना भेक्सिन थुजायाब्ला गारि मटर सालायनो हानाय नङा बे मोनसे। बेनिखायनो बयबो कर'नानि भेक्सिन लानो थाखाय हाखा दावरा खालामदों आरो थुजानांगौबो। बेनिफ्राय आसामाव गोदानै 2669 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ। उन्दुग्रा खथानिफ्राय बोखांदों सासे आइजोनि गोथै सह'। आरो मोनसे जाबाय सरकारि नङै फरायसालिनि फिसखौ 15% रेहाय होगोन। सोरखारि नङै फरायसालिनि फिसखौ 15% रेहाय होगोन। बेहाय ओरै दङ बिमा बिफाफोरनि थाखाय रेहाय। दिल्ली हादोरसानि अरविन्द केजरिवालनि सोरखारा सोरखारि नङै फरायसालिफोरनि मस्टलि प्राइभेट गावारि बिनि फिसफोरा गोबां नालाय, दा दिल्ली सरकारा बिनि फिसखौ 15% रेहाय होनो बुंदों। दिल्ली सरकारा जानोबो हागौ बानस'गोन। बेनिफ्राय मोनसे जाबाय एबसुनि बानजायनायाव बर'नि माहारियारि आफादफोरा जथुमदों। धालिगावआव जादोंमोन बियो दाखालि 1 जुलाइ खालि। बिनि उनाव दङ खेलानि रादाब। भारतनि गलाय गथाय खारनाय हान्जाया फाइनालाव टकिअ'आव गेलेनो टिकेट मोनबाय। गलाय गथाय खारनाय रिले रेस बियो टकिअ'आव गेलेनो टिकेट मोनबाय होननानै बुंदों। मोजां रादाब, जोंनिफ्रायबो टकिअ'आव गेलेहैनो मोनसिगोन। बेनिफ्राय टकिअ' अलिम्पिक। बेनिफ्राय किल बिलआव शाहरुख खानखौ बिलनि आखु लानाय नुनो मोनगोन। मोनसे फिल्म किल बिल आरो बेहाय शाहरुख खाना बाहाव खालामगोन बिलनि। गुबुन मोनसे सावथुननिनो रादाब
महेशनि लोगोसेयै दोंसे मेथाइयाव तमन्नाखौ नुनो मोनगोन। नवाजुद्दिन सिद्दिका बयनिख्रुइबो बांसिन रां मोनग्रा फावखुंगुर नवाजुद्दिन सिद्दिक। आरो दंबावो मोनसे रादाब एक्टर अक्षय कुमारा बलिउडआव 27 बोसोर गोलाव समाव दासिम गोबांसा गोदान डाइरेक्टरफोरजों लोगोसे खामानि मावखांबाय। दे जोङो इंखं रादाब बिलाइनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। बिनि उनाव दङ जोंनि आखायाव अग्रदूत रादाब बिलाइ। बेहाय गिबियावनो होदों बेखौ इंखङावबो दङ एसे जे आरक्षीर गुलित निहत आरक्षीर बिखाया। आरक्षीर गुलित निहत आरक्षी बिखाया पुलिस अफिसार सासेखौ पुलिसनि मानसियानो गावथारदों। माबोरै जाखो बियो ना 23 जुনত गुवाहाटीर সংঘটিত অপহৰণত জড়িত হৈ পলাতক কাৰ্বি আংলঙৰ দলদলীয় সংৰক্ষিত বনাঞ্চলৰ সমীপত সংঘৰ্ষ ড্ৰাগছৰ ব্যৱসায়ৰ ধনক লৈ সংঘাত। बे आगोलनिफ्रायनो ओंखारबोगासिनो दं। दिनै सप्ता खनसे जानोसै जे 3 पुलिस आरो सासे गुबुन मानसिया गुवाहाटी महानगरनि सासे अजित दास होननाय फालांगिरिखौ बिनिफ्राय ड्राग्स फाननायनि जि शेयार ड्राग्स बेबसानि शेयार बे शेयारखौ बिदोंमोन आरो बिनायाव हयथ' अजित दासआ होजोबनो हायाखै बा बे होनायाव गोजोनाखै बेखायनो बेखौ लांखारदों आरो लांखारनानै बहाबा दोनहैदोंमोन ओरै जागिरथोंजाय। नाथाय बेखौ पुलिसा रैखा खालामनो हायो। उनाव बै पुलिस साथामजों लोगोसे बै मानसिखौ हमो गुबुन सासे मानसिखौ। उनाव आरो जाथाय जाबावबाय जे बे पुलिसफोरनिनो सासे अफिसार बियो खारखुमानो नाजादोंमोन। बे खारखुमानो नाजानायावनो जाय पुलिसफोरा एक्सोरखौ नागिरनो थांदोंमोन बेंनानै लादोंमोन बा हमनानै दोनदोंमोन बिसोरनिनो पुलिस हान्जानिनो सासेया बेखौ गुलि गावनो बाध्य जायो आरो बेहाय बे पुलिस अफिसारा थैयो। बे पुलिस अफिसारनि मुङा कानवालदीप सिंह सिद्धू। ड्राग्स बेबसाजों लोब्बा दङ। गाव फानाबाबो बे लाभखौ लायो आरो। आमेरिका ब्राजिলৰ पाছত भारतত कभिडत मृत्यु हल 4 लाखर। आमेरिका ब्राजिलावनो बांसिन मानसि थैदों। दा बिसोरनि उनावनो भारतआबो सौहैबाय। दा भारतआव 4 लाखनि बारा मानसि थैबाय। बेनिफ्राय मोनसे मा मध्य अखমৰ मस्ट वान्टेड ड्राग्स माफिया नजर फकीरक ग्रेप्टार। फकीर मानसियानो ड्राग्स बिजनेसाव नांथाबनानै दङ। दा बिखौ आसाम पुलिसा हमनो मोनबाय। बेनिफ्राय मोब्लिब गोहो बिफाननि मोनसे रादाब व्यर्थता शिकार राज्य 2000 कोटी टकार बिल विद्युत मासुल अनादों। जे आसामनि मोब्लिब गोहो बिफान बियो जोबोद थारां बिरां खालामगासिनो दङ मोब्लिबनि बिलखौ आदाय खालामनो मासुलफोरखौ बोखांनो। नाथाय बिसोरो बिदि हायाखै। गोबाङानो रेसपन्स होआखै बा गोबाङानो थगायनानै दङ। थेवबाबो 500 कोटिनि बांसिन दासिम बोखांनो हाबाय। बेनि उनाव दङ শিক্ষা বিভাগৰ সিদ্ধান্ত গ্ৰহণযোগ্য নহয়। মেট্ৰিক হাই মাদ্ৰাসা উচ্চতৰ মাধ্যমিকৰ ফলাফলৰ ঘোষণা পদ্ধতিৰ বিৰুদ্ধে সৰব আছুৱা मैया जि माबा होदों गाइडलाइन होदों बा खान्थि होदों आदब होदों माबानि मेट्रिक परीक्षानि रिजाल्ट होनाय हायर सेकेन्डारिनि रिजाल्ट होनायनि खोथा। दा बेखौ आसुआ गनायनो हायाखै। स्पेसियेलि जरखायै मेट्रिक आरो हाई माद्रासानिखौ बे खोथाखौ बुंदों। बिनिफ्राय दहाय
जे इंखं बर' रादाबाव फरायनाय बे बिस्वजित दैमारिनि बिबोनाङा लांखार जादों थिउरियाफोरजों होननाया नैबेहाय अपहरणे अन्य किबा हतबसर बाबे केबाजनर को आटक महानगरीर 2 যুব ঠিকাদারের মুক্তির বাবদ 1 কোটি দাবি করিলে কনে से कौटि दाबि खालामदों बै जाहा बिस्वजित दैमारिनि बिबोनांनि मुक्तिनि थाखाय दा मोनसे रादाब राज्यत पेट्रल 97.13 टका डिजेलत 90.54 टकालै बृद्धि 100 टाका जानो बारा गैला 97 टाकानि 97 नि बांसिन जाबाय पेट्रोला 1 लिटाराव मोनफ्राम लिटाराव आरो डिजेला 90 जाहैबाय 90 नि बांसिन प्राय 90 सेयानो बे बिनिफ्राय जाबाय मा गोबां एमएलएफोरा गावनि जि एरिया डेभेलपमेन्ट थाखा मोनो बेफोरखौ थिक बाहाया गावनि लाबिला खेथायाव बाहायो न' लुनायाव बाहायो गारि बायनायाव बाहायो नखरनि खामानियाव बाहायो बे बिदि मोनदों जे अवैध हा सम्पत्तिर शिबेर तदন্ত दाबी निजर घरत बन करा लोक विधायक पुजिर उन्नयन आसनिर निर्माण समिति जे गावनि जे एरिया डेभेलपमेन्ट फान्डनि मावफुंनाय कमिटि बे मावफुंनाय कमिटियाव गावनि न'नि दाहोनाखौबो सोद्रोमा हिसाबै थिसनदों बे आरो माबायदि बेनिफ्राय मोनसे रादाब हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद हिन्दुस्तान मुर्दाबाद दि ग्रेप्तार आरक्षी पुलिस मानसियानो बिदि बुंदों हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद हिन्दुस्तान मुर्दाबाद पाकिस्तान जिन्दाबाद बिदि स्लगान होदों दा बेखौ हमबाय बे जाथाया आलापति होननाय जायगायाव आसामनि आलापति होननाय जायगायाव बेनिफ्राय मोनसे जाबाय जे सकल मृत्युदण्ड स्थगित आमेरिका दा आमेरिकायाव आरो मा जालायखो जे मोनफ्रोमबो रोखोमनि बा मोनफ्रोमबो जे थैनायनि साजा फासि गावथारनाय बिदिखौ दा आमेरिकायाव बन्द खालामथ'दों बे बिनि उनाव दङ जोंनि आखायाव रादाब दङ आफगानिस्ताननिफ्राय मार्किन हेना प्रत्याहार आरम्भ दा आगोलाव लांखांबाय एसे बे लांनायनि उनावनो तालिबानफोरा जोबोद गावसोरनि एक्सनखौ खालामदों मानसि बुथारग्लुंदों गावथारग्लुंदों दा सन्त्रासबादि आक्रमणर 20 বছৰৰ পাছত আফগানিস্তান ত্যাগ মার্কিন হেনা नाटो बाहिनीर दा मा जाबावगोन आफगानिस्तानाव बिनि नोगोरारिफोरहा बेखौ साननानै आगोर मोनाखै बिनि उनाव दङ जे बेलिस्टिक क्षेपणास्त्र गोपने राखिबोलै 100 साइल्स निर्माण सिना मा खालामदों बेलिस्टिक क्षेपणास्त्र होननाय बे मिसाइलखौ दोननो थाखाय 100 साइलस बानायदों साइलस बे चाइना बादि माने चाइनासालि बादि गेरेज बादि बे आरो इनिफ्राय माबा रादाब दङ मोनसे बे जाबाय बिनि जे अग्रदूत रादाब बिलाइनि सुजुथाय बेहाय होनदों फलाफलर तामासा बे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टनि बे आसाम सरकारनि शिक्षा बिफाननि आरो काउन्सिलनि सेबानि जे थांखि बेखौ धिक्कार होनानै लिरदों आरो बे जाबाय बिनि उनाव मोनसे गाज्रि खबर बे जाबाय एन्टार्कटिकार तापमात्रा 18.3 डिग्रीलै बृद्धि एन्टार्कटिकानि जि बिदुं बे बिदुङा जोबोद बांदों बरफफोरा गलिदों आरो गलिदों बे दुलुरारि
बिदुं बांनायनि थाखायनो जादों एन्टार्कटिकायावनो 18.3 डिग्रीसिम बांबाय बे गाज्रि खोथा इनिफ्राय मोनसे रादाब होदों मा 60 बोसोर पाছত पूर्ण हब महाकाश यात्रार स्वप्न सासे 80 बोसोर बैसो बारनाय आइजोआ बुरिया आगोलनिफ्रायनो बे गोसोखौ फिसिबाय थादोंमोन जे सानसे बियो नखराङाव सेटेलाइटआव थांनानै बिरगोन बे दा बियो थांनो मोनसिगोन आरो नखराङाव 4 मिनिट समय थागोन आरो मोनसेया जाबाय मा इन्स्टाग्रामत एटा पस्टते रनाल्डोर उपार्जन 12 कोटी ते इन्स्टाग्रामाव मोनसे पस्ट होनायावनो रनाल्डोनि इनकामा जायो 12 कोटी रां बेखिनियानोसै अग्रदूतनिफ्राय बेनिफ्राय जोङो थांदिनि असमिया प्रतिदिन होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ बेदखल उच्छेदक लै मिज' आरक्षीर अखम आरक्षीर हताहति दाना रायजोजों रायजो नङा रायजो आरो पुलिस नङा दाना पुलिसजों पुलिस मिलिटारिजों मिलिटारि गावनि हादोर सिङावनो बे जाथाय जादों आसाम आरो मिज'रामनि पुलिसनि गेजेराव नारलायलायनाय दाङाबाजि बुलायद्रायनाय जायाखै नाथाय नारलायलायनाय हेग्रुदलायनाय जादों आरो बै फाइसन होननाय जायगायाव बे सिमना थिंजाय मिज'फोरा आसामनि हाखौ बेसेबा बुरजा दखल खालामनानै बेहाय दंफां लाइफां गायदों थालिर गायदों गय गायदों बेनि उनाव फैदोनि मन्त्रि शुक्लबैद्যৰ সন্মুখতে অসমৰ বনাঞ্চলৰ গছ কটাৰ হুংকাৰ অৰুণাচলীৰ आरो बेखौ गिनानैनो मन्त्रि शुक्लबैद्यआ जानो हागौ बै सिमना नायनो थांनायाव 8 किलोमिटार गोजाननिफ्रायनो नाहरदों 8 किलोमिटार दूरर पराय बन मन्त्रि सुबुरिया राज्यर आग्राखौ निरीक्षण करात दल संगठনৰ प्रतिक्रिया खाथियाव थांनोनो साहस खालामाखिसै 8 किलोमिटार गोजाननिफ्राय मा नुहुरो बेनिफ्राय नाहरबाय आरो मा होनबावनो बेनिफ्राय बै मेट्रिकनिनो मोनसे रादाबाव हाईस्कुल शिक्षान्त उच्चतर माध्यमिक परीक्षागुलै सरकाৰৰ हठकारितात क्षुद्र शिक्षार्थी अभिभावक सोलोंसाया फरायसाफोराबो आरो बिमा बिफाफोराबो मा बिग्रायदों मेट्रिक हायर सेकेन्डारि आनजादनि जि रिजाल्ट होनाय जे मार्कशीट बानायनाय बे खान्थियाव भुल आमी करा नाय हास्ति पाम क्यों आमी बे होनदों जोंथ' गोरोन्थि मावाखै जों मानो सास्ति मोननांगौ बे मानो जोङो मेट्रिक पास जाबाबो हायर सेकेन्डारि पास जाबाबो बे मार्कशीटजों साख्रि मोननाय नङा बे परीक्षार्थी ग्रहण नकरे मूल्यहीन मार्कशीट होमबाथ' बे बेसेन गैयै मार्कशीटसो जा फरायसाफोरा बेखौ लानो राजि जानाय नङा बे आरो बेजोंनो मोनसे बाव डिस्टिंक्शन स्टार बेबस्था থাকিব লাগিব मार्कशीटेर साकरियाव पाब লাগিব आसनिफ्रायबो बुंदों एबसुनिफ्रायबो बुंदों युव छात्रनिफ्राय बुंदों जे मा बुंदों डिस्टिंक्शना बिसिनि सेवा आरो काउन्सिलनियाव बे खान्थि लादों मा जे फार्स्ट डिविजन सेकेन्ड डिविजन थार्ड डिविजन थायोब्लाबो नाथाय डिस्टिंक्शन थानाय नंला स्टार थानाय नंला आरो फार्स्ट टेनाथ' थाखानाय नंला दा बेखौ आसु एबसु आमसु इसोरो गनायाखै बेनिफ्राय माबा BVKFC एलट भयंकर संकट বিষয়াৰ লুণ্ঠনৰ পৰিণতিতে নামৰূপ সাৰ কাৰখানাত উৎপাদন বন্ধ তে नामरूप बाव मोनसे कारखाना दङ इन्डास्ट्रि दङ बियो इउरिया सुपार पटास आरि हासार दिहुनो दा बे हासार बानायग्रा जि फेक्टरि इन्डास्ट्रि फेक्टरि नङा इन्डास्ट्रि बे इन्डास्ट्रिया दा थैनायनि लामायाव मानोना बिनि जि मावख'गिरिफोर अफिसारफोर बिसोरनो बिनि थाखा आरिखौ लुण्ठन खालामो गाज्रि खामानि मावो बेनिफ्राय केन्द्रीय सरकाराव समीक्षात शोचनीय छवि
मिरु सरकारनि जि नायजिर संनाय बेहाय मोनसे गाज्रि सावगारि बेरखांदों। अखमर मात्र 12.7 विद्यालयतहे आसे कम्पिउटार। आसामनि 12.7 जौखोन्दो स्कुलावल' कम्पिउटार दङ आरो 5.82 जौखोन्दोआ स्कुलाव इन्टारनेट दङ। बेसेबां खम आरो बोरैहाय अनलाइन क्लास खालामो आरो अनलाइन क्लासल' नङा जे सफिस्टिकेटेड दिनैनि जुगनि क्लास बे क्लासफोरा जानो हाया। बेनिफ्राय मोनसे रादाब बाहाय जादों मा जम्मु आखाखत पुनर पाकिस्तानी ड्रन। जम्मुनि नखराङाव आरोबाव पाकिस्तानीनि ड्रन दिनैजों खनथाम खनब्रै जाबाय। बिसोरो ड्रनजोंनो बमाबो होदों आर्मी केम्पआव। बे गाज्रि जागासिनो दङ। थासारिया मोजां नङा जम्मुआव। बेनिफ्राय मोनसे रादाब मा जे गवालपारात पुनर 1.5 कोटी टाकार ड्राग्स जब्द। गवालपारायाव फिर 1.5 कोटी टाकानि ड्राग्स मोनबावबाय। दाखालिथ' मोनदों 10 कोटी टाकानि ड्राग्स। बे मानसिया आजम आली ना मा नाम बियो मा जे गावनि न'नि बिथानि सिङाव 6 मिटार गोथौआव 10 फुट गोथौआव खरं जावनानै बेहायनो ड्राग्स बानायग्रा खालामदोंमोन। बेनिफ्राय जोब्बाय जों बेखौ दोननोसै प्रतिदिननिखौ। दानिया फैदिनि जोङो असमिया खबर। बे असमिया खबरावबो गुबुन रादाब बिलाइफोराव जि दङ बेनो दङसै। दा बेफोरखौ एरायनानै जों थांनोसै। दा बेहाय मोनसे गोदान रादाब दङ। गुबुन रादाब शान्ति आलोचनार गति मन्थर যদিও परिवेश जगात्मक। एनआरसी पुनरीक्षणर पक्षकता मुख्यमंत्री आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौ बुंदोंबा एनआरसी पुनरीक्षण खालामनांगौ। एनआरसीखौ नायफिनबावनांगौ गोदानै फिरे गोदानै। बेनिफ्राय गोजोन सावरायलायनायनि माबाया जि खारथाय बियो गोहैलोबाबो नाथाय दाबो थासारिया दङ। दा हेडलाइना बुंदों मा सार्वभौमत्व एरलिहे आलफारे आलोचना हिमन्त। गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया बुंदों मा जे सार्वभौमत्व सभारेनिटि होननाय बे एजेन्डाखौ गारबासो आलफाजों सावरायनो हागोन, सावरायनाय जागोन। बेनिफ्राय अखिलगिरिनि मोनसे दाबि रंघरर बाकरि खेवालले विधायक अखिले শিৱসাগৰ সমষ্টিক বিশ্ব পৰ্যটন নগৰী কৰাৰ সপোন। শিৱসাগৰ সমষ্টিখনো শিৱসাগৰ টাউনखौल' नङा शिवसागर समष्टिखौनो मुलुगनां दावबायारिनि थिलि दावबायनाय थिलि खालामनो बिथांनि सिमां। बेनिफ्राय नैबेखौ आरोबाव फरायबावनोसै मेट्रिक दादखर फलाफलर पद्धतिर बिरुद्धे क्षुब्ध कांग्रेस एबसु आसु অসম জাতীয়তাবাদী যুব ছাত্ৰ পৰিষদ মেট্ৰিক आनजादनि रिजाल्ट होगोननि बेरेखायै बिसोरो गोजोनै फोरमायदों। बेनिफ्राय मोनसे रादाब मौ पालने राज्यत एटिया बाणिज्यिक रूप परिग्रह करिसे कृषि मंत्री अतुल बरा। कृषि मंत्री जोंनि आबादनि मंत्री अतुल बराया बुंदोंबा जे बेरे फिसिनाया दा जोंनि रायजोआव मोनसे गिदिर फालांगिनि खाबुनि लामा दिहुनदों। जों बयबो फिसिजायो आरो बेनिफ्राय जों गोबां रां खामायनो हायो आरो। बेनिफ्राय विधायक आसिफे कोविड प्रोटोकल भंग करी भुरागाঁৱত पातिले राइस मिल।
नीरव प्रहाखन मा होनबावनो MLA आनो जे सासे MLA जानानै बेयाव कोविड प्रटोकलखौ भंग खालामनानै फुरागाव होननाय जायगायाव नगावनि फुरागाव होननाय जायगायाव बेयो मा खालामदों मिटिं गेदेर लिंदों रायजोनि मिटिं ते बेहायबो रादाबा मोनसे दङ खेलानि परास्त अंकिता रायना राजकुमार रामनाथन ज्योति बे उइम्बलडन इतिहासत अल इंडियान मेचत जय सानिया मिर्जा रोहन बापान्ना सानिया मिर्जा आरो रोहन बापान्नाया अल इंडियान मेचआव देरहादों उइम्बलनि जि जारिमिन बे जारिमिनाव बे मोनसे गिदिर खोथा एखाने उइम्बलडन इतिहासत अनुष्ठित प्रथमखन अल इंडियान उइम्बलडन मेचत उइम्बलडन इंडियान मैच बेहाय रोहन बापान्ना आरो सानिया मिर्जाया देरहादों मोजां खोथा बेनिफ्राय जोंनि आखायाव दङ जे आमार रखम रादाब बिलाइ बेहाय दङ रादाबा मूल्यहीन मूल्यायन डिसचार्ज बितर्क कारफिउर মাজতে সমষ্টিত अखिल बेनिफ्राय एनकाउन्टार निहत इन्सपेक्टर गुलिबिद्ध पाठा एनकाउन्टाराव बै माबाया सिद्धु सिं सिद्धुआ जेरै माबा गावथार जादों इनिफ्राय बे पुलिसनि गुलियावनो बै 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ आगोल फुथारनानै उनाव जिनाहारि खालामनाय बे फाथा होननानै सिनायथि मोननाय गाज्रि मानसिया बे खारखुमानो नागिरनायाव गावजादों दा हस्पिटालाव दङ गुवाहाटीयाव बे इनिफ्राय जा आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिकानि मोनसे आगान सुरनाय बियो गोख्रों आगान सुरनाय शहरे शहरे माइक जुगे प्रचार हब जनसंयोग बातरि जनसंयोगनि जि खौरां फोसावनाय बियो मोनफ्रोमबो सोहोरावनो फोसाव जासिगोन बे इनिफ्राय मोनसे गाज्रि रादाब मुगैथाव रादाब रहाट हुइथका अबस्थात मात्रिक डिङिसेपि हत्या जुबुकर सासे सयकिया होननाय सेंग्राया बे ड्राग जाग्रा निसा जाग्रा बिमाजोंनो एखे रुमाव थायोमोन नाथाय मैया बियो बिमाखौ गोदोना सिथेनानै फुङावनो गोदोना सिथेनानै फुथारो मा होनबावनो बेनिखायनो ड्राग जानो नाङा निसा जानो नाङा जौ लोंनो नाङा नाथाय जोंनि मानसिफोरा जौ नङाबानो जाया बेनि उनाव फैदों दैनिक जनमभूमि बे रादाब बिलाइयाव बेहाय गासै बे आगोलनि माबायानो रादाबफोरानो दङ थेवब्लाबो नैबेहाय दङ सरांसवागिरि करार अभियोग भारतर तीव्र क्षोभ प्रकाश इस्लामाबादत थका भारतीय उच्चायोगर सौहद ड्रन जम्मुर बायुसेना घाटी सीमान्तत पुनर ड्रन जम्मुआवथ' जम्मु ड्रन हरदोंआनो संगालि खामानि मावनो आरो गावसोरनि इस्लामाबादाव थानाय जे भारतनि कमिशनारनि अफिस बेहायबो ड्रनजों संगालि खालामदों बे मोजां जायाखै बेनिफ्राय गाव सा बागिसात बारिसे कर'नार संक्रमण टाउनल' नङा दा गामि आरो साहा बागानफोरावबो कर'ना साग्लोबनाया बांदों दे बिनि उनाव टकिअ अलिम्पिकलै माना पेटेल जोंनि भारतनिफ्राय सानस्रिग्रा आइजो माना बियो गेलेहैनो मोनसिगोन टकिअ अलिम्पिकआव बिनि आबुं मुङा माना पेटेल बेनो दैनिक जनमभूमिनिफ्राय बिनि उनाव दङ नियमिया बार्ता बे नियमिया बार्तायावबो बे मेट्रिक आनजाद हायार सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टनि खोथायानो गासिबो दखल खालामनानै दङ थेवबाबो नैबेहाय मोनसे गोदान रादाब जे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारतनि हादोरगिरि राम कुमार कबिनखौ
काजिरङा नायफैनो खावलायदों राष्ट्रपति खायखात मुख्यमंत्री डक्टर हरमार कबिन्द काजिरङा भ्रमणर बाबे आमन्त्रण कबिन्दखौ काजिरङा नायगिदिंफैनो खावलायदों निमन्त्रण होदों बेनिफ्राय बेहाय नियमिया बार्तायाव आरो रादाब मोनसे दङ बे जाबाय प्रत्येक थानाते रुजु हबो विद्युत चुरिर गसर मोनफ्रोमबो थानायावनो मोब्लिब गोहो खावनायनि बा खावनानै सुनायनि मिटार गैया हलासेनो लाइन बोआ हलासेनो बे खावखुमानानै मोब्लिब बा इलेक्ट्रिसिटी सुनायनि लाइट सुनायनि दायाव मोनफ्रोमबो थानायावनो मानसिफोरनि एगेन्स्टै दायनिगिरिफोरनि एगेन्स्टै केस होनाय जागोन बेखौ बुंदों बेनिफ्राय राज्यर 17 বছর ধরে বিনা বেতনে পাঠদান 107 কলেজৰ শিক্ষকৰ बेबो दुखुनांथाव 107 कलेजनि फोरोंगिरिफोरा बेतन गैया हलासिनो बेतन मोना हलासिनो 17 बोसोर 17 years फोरोंबोगासिनो दङ बेनिफ्राय जोंनियाव फैबाय दा गांसे बांला रादाब आसामनि जौगासंख होननाय बेनिफ्राय दङ बेहायबो बै मेट्रिक आनजाद आरो हायर सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टनि सिस्टेमखौनो बेरेखा खालामनानै लिरनाय दङ दा नैबे मोनसे रादाब बांलादेश থেকে পরিচালিত হচ্ছে ত্রিপুরার নিষিদ্ধ জঙ্গি সংগঠন বাংলাদেশনিफ्राय सालायजायो त्रिपुरायाव थानाय थिउरिया हान्जानि खामानि दामानिफोरा बेनिफ्राय मोनसे रादाब जे नेइमारेर संगे खेलते देखा जाबाय सेर्जिओ रेमसके नेइमारजोंनो गेलेफागोन सेर्जिओ रेमसके होननाय मोजां फुटबल गेलेगिरिया बेनिफ्राय ओरैबायदि देश जाय गावनि फुटबल दोलोखौ बा फुटबल खेलाखौ माबायो मदद होयो बेहाय जातीय दलेर जार्सी परे अभिनव समर्थन इउक्रेन मन्त्रिसभा इउक्रेननि जि मन्त्रिसभा बे मन्त्रिसभानि मन्त्रि आफादनि मन्त्रिफ्रा गावसिनि देशनि फुटबल गेलेग्राफोरनि जार्सीखौनो गाननानै मेल खुंदों मन्त्रि आफादनि मेल खुंदों आरो बेसेबां गिदिर खोथा जोंना आरो लाजिगोन खोमा ते प्रथम महिला सातारु हिसाबै अलिम्पिके जाच्छेन माना पेटेल दहाय फरायखांबाय जों माना पेटेलनि खोथा बे खिन्थु गिबि सानस्रिग्रा आइजो हिसाबैसो नुजाहैगोन आगोलाव थांफेरनो मोनाखै मोजां खोथा ते बिनि उनाव इंराजि रादाब बिलाइ दा सेन्टिनेल बेहायबो बै मेट्रिक आनजादनि खोथायानो थेवब्लाबो मोनसे आलादा रादाब दं गोदान रादाब इन्डिया एग्रिज टु ग्लबल टेक्स फ्रेमवर्क अन टेक्सिं माल्टिनेशनल्स बे माल्टिनेशनल कम्पानिफोरखौ बोरैहाय आरो बेसेबां टेक्स खाजोना फजगोन बिनि खान्थिखौ सारा मुलुगनांनि जे फ्रेमवर्क बेजों थांगोन होननानै बुंदों गोबां कम्पानिफोर थायो विदेशी कम्पानि माल्टिनेशनल कम्पानि बिसोरनाव टेक्सखौ जेरै मेरै जाबसिननो हाया मुलुगनां मोनसे माबा दङ नेमखान्थि दङ बे मथे थांनांगौ बेनिफ्राय बेहाय इंडिया स्टार ट्रेनिंग इन श्रीलंका खेलानि बियो इंडिया श्रीलंका खेला गेलेहैगोन आरो बेहाय ट्रेनिं लानो हमदों बेनिफ्राय वारहम ब्रेक्स 29-year-old 400-meter hurdles world record hurdle jump बे hurdle jump नि जी 29 बोसोरनि
रेकर्ड बे रेकर्डखौ सिफायदों वार हम होननाय माबाया गेलेगिरिया बेनिफ्राय जोङो सेन्ट्रेलनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय दानिया दङ जोंनि आखायाव दैनिक आसाम बे दैनिक आसाम रादाब बिलाइयावबो बे सिगांनि रादाब बिलाइफोरनि बादि बे हायर सेकेन्डारि मेट्रिक आनजादनि जि मार्कशीट सिस्टेम रिजाल्ट होनाय सिस्टेम बेखौ साबजायैखौ लिरदों जे थेवबाबो मोनसे इहाय मा बे आइननि कार्यकलाप प्रतिरोध आइन नियार कामकाजत बितुस्ति तदन्तकारी संस्थार निरन्तर प्रशिक्षण गुरुत्व आदालता नियानि खामानि दामानियाव गोजोनाखै बिसोरो सोरनिबा थोननाय बादियै गावसोरनि अफिसार नङा गुबुन बिसोरनि थोननाय बादियै जेन खामानिखौ मावगासिनो दङ आइन बेरेखा खामानिबो मावदों दा बेखौ नुनानै कमप्लेनफोर मोननानै जोंनि जे हाइकर्ट सुप्रिम कर्ट बिसोरो गोजोनैखौ फोरमायदों आरो बुंदों जे बिसोरनो मोजां ट्रेनिं होनाया दरखार दङ इदि होननानै बेनिफ्राय मोनसे रादाब आंशिक लकडाउनर মাজতে राज्यत पथ दुर्घटनार संख्या बृद्धि जे पार्शियल लकडाउन बे लकडाउन जानाय समाव राज्योआव जोंनि हादोरसायाव जे रोड एक्सिडेन्ट लामा जाब्रबथाय बेयो बांसोदों बेनिफ्राय जाबाय बीजेपी जगदान कांग्रेस नेत्री जुरि शर्मा बडोलै होननाया आगोलनिफ्रायनो आथिं दैखांगासिनो दंमोन बीजेपीआव थांनो बियो कांग्रेसनि मावथिमोन दा मैया बीजेपीआव हाबबाय इनिफ्राय मोनसे गाज्रि रादाब आधाते विद्यालय एरा छात्रीर हार अखमते सर्वाधिक आधायावनो फरायजोबा आरो आधायावनो हाइस्कुल मोननाय बा एम इ स्कुलाव बा हाई स्कुल बारनानै फरायसालि गारनायनि अनजिमाया हिन्जावसा अनजिमाया आसामावनो बांसिन सारा हादोरनि गेजेराव बेनिफ्राय कागजखौल' पुनरुज्जीबनलै पिथि दिले मुख्यमंत्री डक्टर हरमाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर शर्माखौ दाय जाबसिनदों जे बियो बै आसामनि गंनै पेपार मिल बराकनि आरो जागिरदनि बेखौ फोथांफिननायाव बिहा गोसो गैया बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय जाबाय मोनसे हाय टल फ्री नम्बर मुकली जगान विभागर साप्लाइ डिपार्टमेन्टनि मोनसे आगान जे साप्लाइयाव जोबोद खेलेमेले जागासिनो कन्ट्रलनि माइरं थाइरं दालि थाव होनायफोराव बेफोराव बे जायफोरा डिलार्स होननानै नाम मोनदों बे डिलार्सफोरा गोबांखौ थगायो आरो जाय समबायनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिसोरबो थगायो बिनि थाखाय माबाफोर जुदि थगायनाय मोनदोंब्ला स्रोदैनो खबर होनो थाखाय टल फ्री मबाइल नम्बर होदों आरो बेखौ बे नम्बराव डायल खालामनानै खोन्थाहरनांगौ सोरबा माइरं फानखुमादों नामा सोरबा गाज्रि माइरं होदों नामा बे रोखोमनि बाथ्राखौ बेनिफ्राय जोंनि हादोरसायाव कभिडर मृत्यु 27 जনৰ 2453 जन नতুनকৈ आक्राন্ত आसामनि रादाब बियो 2453 जन गोदान मानसिया कर'ना पजिटिभ जाजादों आरो थैदों 27 बेनिफ्राय जाबाय डेनिस डिनामाइटर सन्मुखत आत्मविश्वासी शेख सुगस्लावाकिया
सेक गणराज्य होनो जे बे जे इउर' काप बेहाय मोगा मोगि जागोन डेनिश डायनामाइटनि दोलोजों बेनिफ्राय सानिया बप्पन्ना मिक्स डाबल्स द्वितीय राउन्डत बे जाबाय बेनिफ्राय एदिनिया सिरिजत इंलेन्डर श्रेष्ठत्व सानसेनि सिरियाव वान डे सिरिजाव इंलेन्डा दाबो साबसिन जानानै दङ बे खोथाखौ बुंदों ते रेसलार सुमित 2 बोसोरलै निखिद्ध जोंनि देशनि रेसलार सुमित होननाय बे माबा दायाव बोसोरनै बेन खालामजादों गेलेनो मोननाय नङा बोसोरनै ते दिनैनि जे रादाब बिलाइ आसामनि रादाब बिलाइनिफ्राय मैखोम रादाब फरायनाय बेखौ एसेखिनियावनो फोजोबबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोननो आंनि गोजोननाय खुलुमनाय बावनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।